जोंनि दलनोथ' नङा रायजो राजाफ्रानो बे नागरिक सभाखौ फाथिदों बेयाव आंखौबो लिंहरदों आं नुजाफैदों जोबोद गोजोननाय मोनदों जोंना बाव सिंगल पॉइंट एजेंडा जे उदालगुरि होननाय मोनसे लकसभा समस्ति जानांगौ जेरैखि जाया जानांगौ माब्रै खालामनानै होनो हायो इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जोङो बेखौ मिथिया जायखि जाया जोङो जिहेतु सिगाङावनो डिमान्ड होखादों 27 तारिख मार्च 2023 जोङो रेडिसन ब्लक हटेलाव जेलानाखि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया फैदों हियारिंआव जोङो बेयाव दाबि दैखांदों से नाम्बार दाबियानो जोंना उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा समस्ति जानांगौ जिहेतु क'क्राझारा दा जाबाय जोंनो उदालगुरि लकसभा समस्तिखौ नांगौ जोंनि बे दाबियाव जोङो खावलायदों हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथांनि हानजा बिपिएफ दोलोआबो जोंखौ सापर्ट खालामफानांगौ बिपिएफआ पिपलनि थाखाय उदालगुरि लकसभाया जानो थाङाखै होननानै बुंदों बिथाङा बेखौ गोसो जानानैनो बुंदों बिथाङा बुंनो जेबो बाथ्रा गैला जिहेतु बेनो रायजोनि जेबो सापर्ट गैला दिनैहाय बिथाङा ओंखायनो माने आबुल थाबुल बुंनो लादों बाव बिथाङा मिथियो जे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया खुनु सरकारनि आन्दाराव खामानि मावा रावनिबो इनफ्लुयेन्सआव खामानि मावा जुदि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया सोरनिबा इनफ्लुयेन्सआव खामानि मावनांगौमोनब्ला सरकाराव थानाय हानजायानो जेब्लायबो इलेक्शन देरहागौमोन दा नोंथांमोना नुबाय कर्नाटकआव बिजेपि सरकार दंमोन दा कंग्रेसनि सरकार जाबाय जुदि सरकारनि इनफ्लुयेन्सआव मावनायबाथ' बिजेपि सरकारानो थागौमोन नङा होमबा ओंखायनो बिथांनि बुंनाया बेसलेस आरो जोङो बिथांखौ बेनि थाखाय निमाहा बिनो थाखाय जोङो खावलायदों रायजो राजाफोरखौ जोंनि जे डिमान्ड उदालगुरि समस्ति जानांगौ लकसभा बेखौ जोङो सापर्ट खालामनो थाखाय खावलायदों लोगोसे जोंनाव बिटिआरआव 12थाल' एमएलए समस्ति दंमोन दा 15 जाबाय 15 जानायनि थाखाय रायजो राजाफ्रा वेलकाम खालामदों जोंबो वेलकाम खालामदों जों जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि माखासे ओनसोलफ्रा माखासे बिसिडिसिफ्रा गामिफ्रा बिटिआरनि बायजोनि एमएलए समस्तिनि सिङाव दङमोन जेरै नोंथांमोननि रौतायावनो रौता समस्तिनि मोनथाम बिसिडिसिया दलगावनि आन्दाराव दंमोन मोननै बिसिडिसिया बरसलानि आन्दाराव दंमोन दा गासिबो बिसिडिसिया माजबाट एमएलए समस्तिनि सिङाव फैबाय बेजों जोंनि जौगानायनि गोख्रैथिया खारथाया आरो गोख्रोंसिन जाबावसिगोन बिटिआरनि सिंनि एमएलए सिटफोरखौनो लानानै जोंनि उदालगुरि समस्तिखौबो नांगौबा क'क्राझार सिंनिखौ मोनसे हानहर देरबावनानै हरैहाय मोनसे खम खालामनानैबाबो जोंनि बिटिआर ओनसोलाव दानांगौ मानो होनबा बेयो मोनसे 6 शिड्युल एरेन्जमेन्टनि गेजेराव बेखौ खालामनो हायो भारतीय निर्वाचन आयोगा 2007 मायथाइयावनो कन्स्टिट्युएन्सि डेलिमिटेसन कमिटि दादोंमोन आरो बे रिपर्टबो बाहायदोंमोन खिन्थु असम सरकारा बेखौ बादा होदों मानोना आसामाव बे समाव एनआरसिनि हाबाफारि सोलिबाय थादोंमोन खिन्थु आसामनि बादै गुबुन गुबुन स्टेटआव इतिमध्य गोदान जिथु डेलिमिटेसन कमिटि जि रिपर्ट मथे इमप्लिमेन्ट जाबाय नाथाय आसामाव जायाखैमोन आरो बेखौनो दिनै जाफिननांगौ होननानै डिक्लेयार खालामदों आरो बे निर्वाचन आयोगा मास मोनथामसो सिगां गासै राजखान्थि हान्जाफोरखौ लिंहरनानै सोरनि मा डिमान्ड दं माबायदि खालामजानायखौ लुगैयो बेफोरनि मतामतखौ लादोंमोन आरो बे मतामत लानाय समाव जोंनिफ्राय डिमान्ड मोनसे खालामदों बेनो जाबाय जे बिटिएडि ओनसोलखौ लानानै मोननै पार्लियामेन्टनि समस्ति जानांगौ आरो बेनिफ्राय बर्तमान जे एसेम्बलि समस्ति दं बिटिएडि ओनसोलाव बेवहाय माखासे आधा दंमोन 14ता दंमोन 14तानि गेजेराव 6तायानो आधामोन बाखि 8ता बिसोर फुरा बिटिएडिनि सिङाव जों दाबि खालामनाय बेखौनोमोन जे बिटिएडि ओनसोलनि सिङाव जानाय जिखिनि समस्तिफोर बियो बिटिएडि सिमानि भितराव आबद्ध थानांगौ आरो बे मथे जों रंजायो जे निर्वाचन आयोगा बिटिएडि सिमानि सिङावनो गासै 15ता एसेम्बलि समस्ति दाबाय मात्र लकसभा समस्ति दानाय खेत्रआव बिटिएडि ओनसोलखौ लानानै दानो हायाखिसै मानोना जनसंख्या खम जाहैयो मोनसे लकसभा समस्ति जानो थाखाय जिखिनि पपुलेसन नांगौ बेखिनि जायाखै बेनिखायनो गोदोनि जोंनि जि दाबिमोन उदालगुरि समस्ति बिटिएडि ओनसोलखौ लानानै दानांगौ होननाय बेनि खेत्रआव उदालगुरि समस्तिथ' जायाखिसै आरो बेनिफ्राय बिटिएडि सिमानि भितरावबो जायाखिसै दरंनि मोनथाम मोनब्रैसो समस्ति बेनिफ्राय कामरुप जिल्लानि मोननै समस्ति आरो बाखि उदालगुरिनि समस्तिखौ लानानै दरं समस्तिनि घोषणा खालामबाय खिन्थु जों दाबो सावरायगासिनो रिकुवेस्ट खालामगासिनो जे दरं समस्ति एजेन्डा जादों 11ता जिथु एसेम्बलि समस्ति लानाय मोनसे समस्ति दं गोदोनि मंगलदै समस्तिखौ दाफामदों बेखौ दरं नङालासिनो उदालगुरि जानो गोनां जों दाबि खालामदों आरो आसा खालामदों बे जाफुंगोन आरो निर्वाचन आयोगा जोंनि दाबिखौ निसय नाकच खालामनाय दा जों बेखौनो फोथायदों